लोगोफोर, नोंसोरखौ आंनि बड' सेंग्रा इउटुब चेनेलाव फिन खनसे गासैखौबो बराय हरफिननाय जाबाय। नोंसोरनि सायाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय आङो। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों थांखु थेमा। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनगोन फैला जे बरगयारी, गेमस्रि दैमारी बिथांमोनखौ जयै फाव खालामनाय नुनो मोनगोन। बे बैसागु मिउजिक भिडिअखौ जाय नायनो गोसो जानानै दङ कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।